मा जाखोलै? मा जाखो आनैयालाय? आं गिलायलांबायसो हा। माखौ गिखो हा? हा गोमोनखौ नुनानै गिलायलांबायसो आं, ओंखायनो लांख्रां उन्दुलायलांबायसो। हायालाय माबायदि जाखो? माखौबा गिखो? हा? हाया मायदि? हाया बोरै रानथावथाव नालाय, आसियानो थुबाबो हाबाबा। ओंखायनो आं गिलायलांबायसो। गिनानै माने? गिनानै फिउस जाबाय आं। फिउस जाबाय ए। मा खालामबावगोन? जागोन जाला, सिखारनो हागोन हाला फालाय? दा दसे थाना सिखारगोन आं। सिखारनोसै नों माने बादों आरो जेनेबा हाखौ नुनानै, गोमोनखौ नुनानै बादों, गायला। गायला होननानै सानदोंमोन आं। ओमफ्राय नैबे सासे हाजिरा होनोसै नो गावनि बाहागोखौ, नोंलाय मा होनगोन दा? आंबो होनोसै बाराखौबा। बा नोंबो होनोसै? आंबो हालाय लांथारला। नोंहालाय बिहामजो दंना गैया? बिहामजोआलाय मानोथो फैदिया? बिहामजोफ्राबो मालाय गथ' गोरलै गोनां नालाय फैनो हाया। फैनो हाया। आं फैबाय। फैबाय। माथो खालामबावनो? माथो खालामबावनो होमबा दायो? माने हाखौ गोमोनखौ नुनानै गिबाय। गिबाय आं। जाला। जाथारला आं। जाथारला ए राम, मा जाबावगोनलै सथिनोबो नोंमारगौ गिथावथावखा। नै बे जाय नै हाखौ नायदो, नै हाखौ नायना ला, नै बेखौ माइ गायनांगौनो, माने हाब्रु गैया आरो ना, एसे माने बाला गोरान गोजा जाहैबाय। नै बिसोरो माने एसे बैसोआ एसे रानाय रानाय आरो बिसोरो माने मा जाहैबाय, बिसोरो एसे मेंबायबो, बैसोआबो एसे थांबाय नालाय। ओमफ्राय मा जाहैबाय, जाला मेंबायबो जाहैबाय आरो दा हाखौ नुनानैनो नै गिदों जाहैबाय। नै माबायदि नुदों ना? माने नोंगौ, बेफोरबायदि जायगायाव माने माइ गायनाया एसे गिथावथावबो जायो आरोखि। नाथाय हाब्रु जानांगौमोन। दा माने रायजोनिसो डिसिसन जाहैबाय, रायजोआ जाबायदि डिसिसन लायो बेखौनो बिदिनो गायगोन जाहैबाय। नायदोब्रा माबायदि गायदों, दैबो गैया नालाय आखाइ फारसे होथेलायनांगौ ना। उफाय गैया, गायनो गोनां जाथारबाय। गायनो हादोंना? हा हादों, हायाखै, सासेयानो गालांजाबाय। आंखौ मानो गालांबाय थायो? आं गायनोसो बाबाय। गायनो बाबाय? बिदि गालांबाय थायोबा लोगो जानो बाबाय आं। बाबायना? गैयियावसो गायथ'गासिनो नामा? गैयियावसो। नुदोंना बिस्रा बेसे खस्थ' गायदों। मा जाखो, मेंबाय? हान्थु खरायलायसो गायनांबाय नै, उफाय गैयाना। सिं साजोब्बाय, सिं साजोब्बाय। मोनजायाखै, मोनजाया। रावबो अनग्रा गैया। दे जोबजोब्बाय ना? सान्दुं नांजानो गिदों आगै, ओमफ्राय सान्दुंआव बांसिनसो दोनना लालायबावो। जाला आखाइ साजोबलाय लांबाय। बांसिन लाला। मा लादों? नै माबा मा होनोमोनलाय बिदिखौ, स्प्राइट ना माथाय। स्प्राइट। ओमफ्राय माथो साहा दंलाय माइ गायनायावलाय? गरम जाथारदों बिरादनो, उफाय गैया, मेंबाय। जायगाया माबायदि? ब्र ब्रथार एकदम बालाबारि। बै माबाया दैयाव फैनानै मेंबाय, ओमफ्राय बेखौ बोरै गायगोन दा? जायगाया ना? जायगाया। नै बालासो। बाला गोरानथार। लाना मा फैनाङा। हा? बे ओंखाम जानायफोरखौ। मानोबा फैनाङा? मबाइलाव ओंखारनो बायो आं। ओंखारनो बायो? मानो बायो? बायो, ओरैनो गुले गुला गोसोमखाय बायो। मानो गुलै गुला? भगबाना दानानै हरबाय जेब्ला। महरा मोजां नङा जोंना। माथो मोजांखालाय? मोजां नङा। मोजां दा? मावनानै जि हय जाबायबा गोदोनिफ्रायनो। ओमफ्रायलाय दालाय? दाबो मावनानै जि हयखायनो ओंखारनो बायो आं मबाइलाव। मानोबा? ओइ बोरैबा लाजिनाय मोनो माने। सोरखौबा लाजियोबा? सोरखौ लाजियो, बिदिनो बुहुमनि रायजोफोरखौ लाजियो। है, मानो लाजिनांगौ जाखोसै? भगबाना जेरै दाना हरदों बिदि आरो मोजांखा माथो। ओंखारनो लाजियो जों, बैसोआ माबाबायना, बुरिबाय, ओंखायनो लाजियो। सिख्ला मोनबा जोङो। आनैया माखौबा बिराद रागा जोंदों, माखौ रागा जोंदों आनैया? आं माबा बोरि रानखावखावखाय माइखौ गायला होनो, खोथियाखौ लायनांला होनदां। बिराद बाथारबाय आङो। ओंखाम उखैलाय जौ गांलाय गांबाय दंथाय, जेबो मोनजाया। जेबो फैथारासै? गैया, बे रागा जोंदां, गायला खोथियाखौ लाबोनांला होनदां। न'आवसो थांनो लुगैलायलांबाय। न'आव थांसै दा, थांनो होआ? हाजिरासो होनोसै आं, गायलाहाय। नोंनि बाहागोआव हाजिरा होनोसै? आं गायलाहाय। नोंनि बाहागोआव हाजिरा होनोसै, थाइबेसे होगोन? आदा बेलानि दाम। आदा बेलायाव थाइबेसे लायोबा? 100। 100 आरो 100 फैनाय नङालै बे, माने सान्दुं गोसायाव। फैयो खोमा आदा बेलाबा। आदा बेलायाव 100 आरो। 100 नोंनिखौ हाजिरा होनोसै? होमबा आंनो हरदो, थांदो नोङो 100खौ। थांसै, बुरै मानसि रांख्रांफोर गायबाय थानोबो हाया। ओं। सान्दुं गोसायाव, सान्दुं गोसायाव। हाजिरा होबानोसै। ओंखामबो मोनजाया दैबो मोनजाया बेयाव सोलाबबाय थाया। सोलाबला हरदो होमबालाय फैसा हरखादो। र' बहननि। बहदे बहनदो। मा मा जाखोलै साम'जों मालाय। खान्थाल बेगर। बिबार, खान्थाल बेगर, थाइगिर, ना गोरान, बिथ'राइ, नाफाम एसे होदेरदो आरो। खान्थाल बेगर। नाफाम एसे होदों। सोरबाया मालाय ओंखाम लाबोनायसो जोंबो जाबाय ओंखाम लाबोयिफ्रा माखौ जागोन दा रानथाबबाय गायगासिनो। हाजिरा होनोसै होनबाय। नैबे सासे ओरैनो हालानो बेस्रा बिहामजोबो गैया। गैया गैया आंहा बिहामजोबो गैया। ओमफ्राय दा जेनेबा बिहामजोखौलाय नांगोन ना नोंलाय? नांगौ फैयानो माथो। फैया मोनाखै नागिरनानै? मोनबाय मोनहां मोनहां जादों। मोना मोना जादों। नोंलाय फिसाज्लाखौलाय माथो होनदों होनबालाय बिहामजोखौलाय लाबोनांगौना होनना बिहामजो लाबोनांगौना नाङा होनना फिसाज्ला लाबोनांगौ सिगां होनदों। मा होनदों ओमफ्राय फिसालायालाय? आगरबासो लाबोनोसै। आगनालाय मा मासाव गोलैयो? आघन मासाव फाग्लि माइखौनो हाखांथ'वा। औ। ओंखाम गोरलैजों होनोसै आरो। होनोसै ए होमबा दा नांथारगौ? नांथारगौ। ओमफ्राय मा फिसाजो मा होनो आजिखालि बिहामजोफ्रा माइ गायो होनबा फैयालै। हा? आयु माइ गायग्रानि फिसाया माइ गायना जायाबालाय माबोरैथो जानो? साख्रिबोथ' मावनो हायाना बियो। मास मोनसेबो जाबावासो। जाबावा। हा बुरजा गायबासो मास मोनसे जायो। रादाय जाखाबाय ना मा जाखो? रादाय जाखानायसो। ए बहानि जागोनबा बिहामजोआबा? गफुरनि गफुरनि गफुर। गफुरनि नुखांखाबाय नामा नोंलाय? नुखांखाबाय दाख्लै ओंखामबो जाहैखांबाय। थांखांबायानो हा होमबा नोंहा फाइन दंलै गामियावहाय बिहामजो जाग्रा बोरैजाय नोङो हारसिंल' ओंखाम जाना फैखो दायो। थांदोब्रा सोरबा सोरबा बुरजा जादों। ए दाख्लै जाबोखांबाय आं। फसायदों ना? ओमफ्राय गोथाव संथारदों। फसायदों आर'नाइ हरदों। नोंनो हरदों बा मालाय खाफाला मोजांलै मा खै मास नेनो खोन्थागोन बेलाय? आघन मासाव लाबोनोसै। आघन मासावहाय। माइ हानो। बिहामजोलाय मा मावोब्रा? जेबो मावा आं बायदि हुदुर बुसिसो। गोबोरसोसो ओमफ्राय फसायना फसायोबा बिहामजो? फसायबाय। फसायबाय दा फिसाला फसायनायखौसो फसायगो गावनि गोसोआव फसायाखैबा? फसायबायब्रा फिसाला गोसोबाय नालाय आंहा बिखुनजोआ फसायनांखागोन ना। औ दा बारा बाराबा माबा मोनसे दं खोमा गोजाननिद्राय होननानै नाङामोन आं एथ' गोजाननिखौ आयु खाथिबा मोजां जायोमोन। नङा दसेनो मोनहैयो। दसेनो मोनहैयो। दसेनो मोनहैयो। ओमफ्राय नोंना बोरायलाय माथो होनदों बिहामजोखौ? बिहामखौ बोराया? औ। बोरायाबो फसायखानायसो। फसायखानाय जेबो उसुबिदा गैथ्रा? उसुबिदा गैया। अ लायदों। गायला आं बेखौ। होनदोंमोन आं। सान्दुं गोसा थारै माबायदि नायना लादोलै जायगाफ्रा जोंनाहाय माने माइ गायनो नागिरदों खिन्थु दैयासो गैया मा जाबावगोन दा गोरानसो।